हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायहरनाय थाबावबाय। आं दायो नै दा आंना फिसालाया पिज्जा जानो बिदों, आं पिज्जाखौ लायनो थांगासिनो। न'निफ्राय खाथिल' लोगोफोर, बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसैलाय होननानै लाबोलायबाय लोगोफोर। गथ'आ बिराद जिद खालामगासिनो पिज्जा जानो थाखाय, आं बावबायमोन। ओमफ्राय हासबेन्डआ फन हरनानै बुंहरदों पिज्जाखौ लानानै फैथार होननानै, आङो बाबुनि थाखाय पिज्जा लानो थांगासिनो सासे सिस्टारखौ लानानै। नोंथांमोनजों बेखौनो एसे शेयार खालामनोसैलाय होननानै देखायलायबाय। बङाइगाव बिशाल मार्केटनि अपोजिटआव बे पिज्जा दखाना, पिज्जा रेस्टुरेन्टआ। बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसैलाय होननानै फैलायबाय। नोंथांमोना प्लिज आंनि भिडिअखौ अननानै नायलांजोब। पेकिं लांनोसै नायगासिनो। नायनानै आंजों सासे बिनानावबो फैफादों, बेबो माने गावनि फिसाजोनि थाखाय लांगोन। माने अर्डार होनोसै होमबा लोगोफोर। ओमफ्राय अर्डारखौ नेबाय थानांगोनखाय जोङो सानैजों माने मेंग' शेक अर्डार हरबाय आरोखि ना। मोनसे लोंनोसै, मानोना बानायनायाव नेनांबाय, ओमफ्राय बिदि जिरायबाय थानोबो एसे उसुबिदा मोनोना। ओंखायनो मेंग' शेकखौ जों मोनसे लाबाय नै लोगोफोर। मोनबाय मेंग' शेकखौ, सानैजों लोंनोसै। दा लोंखांनानै जुदि माने पिज्जाया जुदि रेडि जाबायबा जों पेमेन्ट खालामनानै थांनोसै लोगोफोर। आंनि दिनैनि भिडिअआ बारा गोलाव नङा लोगोफोर, बास बे बाबुनि थाखाय, आंनि फिसालानि थाखाय बे पिज्जाखौ लांनो फैनायल' लोगोफोर। गोथावमोन, टेस्टि जादों मेंग' शेकआ। लोंगासिनो लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय था। फाइनालि लोंखांबाय, ओमफ्राय नै दा पेकिंआबो अलरेडि रेडि जाबाय जोंना। लाखांबाय लोगोफोर, बिलखौबो होबाय। होखांनानै नै जों दा थांनो ओंखारफिनबाय, आखायाव लाबाय। लोगोफोर, भिडिअखौ बारा गोलाव खालामला, आं नोंथांमोनखौ बेसिखिनियावनो बिदाय लाफिनथ'सिगोनलाय। दा आं न'आव लांगासिनो फिसालानि थाखाय। ओरैबादि खुसि जागोन बे बाबुआ बे पिज्जाखौ मोनबाथाय। नेगासिनो बियो न'आव। आं डाइरेक्ट पिज्जाखौ लानानै न'आवनो हैखानोसै। नोंथांमोना नुगोन, आं न'आव डाइरेक्ट थांसिगोन, गथ'नो आं बे पिज्जाखौ हैसिगोन। लोगोफोर, भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला, नोंथांमोनखौ आं एसेखिनियावनो दोनथ'सिगोन। बाय बाय।